राजेराव मामारू बारो हैराव चिराव आंसकान थाव नसिके आनि खासुनि हामदो माखा समायाव फालादु आंला हाफ्लं बार सेंबो बजमनि दुहा टांगजा जाहिदं प्रेसिडेंट ओदेजां जिनि नभेम्बर बदायनि 30 तारिख 2025 आ लाइलेंगाबा 2024 नि डिसेम्बर 9 तारिख जिदुखि तेलेंगा जनथाइ नि नहा दिलीप चांद जौहरी नि नहा जिंसका राजा सावनिफ्रां दावनो होनो खरांगिया दावमी खरांगिया ची साइ जौई देंगे रोके हाफ्लंबर सेंबों के जिं ओरा जिसार कहीं जिनि केरेंगा शुला बा कतार खलाइबा वहा कतार खलाइबान समया जिं ओरा खावरो मुजारी दंबा उनांगराव दंबा जाति के नाइसो समनि हजाराव दिमासादारा दिसालनि हजा दलनि हजा सिब्राय बिस्राय बिसंनि हजाराव ओदेहे गिबिन खावरो बख्रिबो बर बजम जाहि अखानि बसाया जिं दिसार खाइ एराबारिहा ओदे गिबिन हाफाया दंगेराव राजा साउन्ट्रां साइको जयदों रखे जिं जानि गेरेंगा सुगुबा उजां बहा रेजोल्यूशन लायाबा ग्राव मथाव लायाबा ग्रावके लाइसिके जिनि एबो जाति के नाइसो असम ऑफिसनि मीटिंग हला जिं लाइसिके खुरुबा एबो खुरुबान हाजराहा जिनि हाफ्लं हाफायनि गेदेमा मुजादार माखनलाल नुनसाबो सफायका दंबा दफादु जाति के नाइसो असमनि हजाराव दो दिमासादारा दिसालनि दलनि हजाराव दामनि दायखनि प्रेसिडेंट ओदेहे तिबारायनि खुनां हाफ्लं टाउन राजिनि स्कानि खुनां गजाम गेदेमावनि दालगफु तिबारायनि खुनां गेदेमा कुमत खेमफ्राय बुसिख्रिब दंनि जिनि हामा बसाया जिनि लाइसिके जिनि खुरलायका ओदेजां जिंसका खामुगे सेमाचकेला बुसिबो दिमासानि जानि खलायदा पुलिस हायखौ जया मुलुग नेक्लाय जाति नेक्लायसे बिपदा बुसिबो खलायबा बेदिचकेला बर्मा साराव जिन दुहाला म्यानमार जाय दं बर्मा साराव जों जबा सिबालान सिख्रिबो खनाखा बेदिचकेला 1500 शताब्दी नियावना बोब्रेनथां जानदादा बर्मा जांदे सब समय जिंला हारिबानि नांलायहिनिं जबा जालायहिन दंबासे सरासिदे इबो हापाइबुटु गेला बर्मा सारावनि लांथालामालाय जाखा ओदे जिन राजाबो गोविंद चंद्र हासुनि समयहाबो बहाबो बर्मा साराव जों मिलिमानि लामा फायका बुसिननि थांलाम जाखा जेंगुलि जिगा बगे थामेदादा गुफुसाराव ब्रिटिशराव बुथु यावना फायदांगि बुसि बर्मा साराव जों बुसि जबा जाय गुफुसाराव गेला बुसि दियाखा बर्मा सारावला बुसिन सिबाराव दियाखा ओदिजां 1826 माइथाइहा 24 फेब्रुवारि खालि यानदबु ट्रिटी जदा यानदबु सन्धि थिरेबुके बुसियां बर्मानि सरकारजों एरानि भारतनि सरकार ब्रिटिशनि गुफुसाराव सरकारजों मासे एग्रीमेंट जाहि बर्मानि जबाबो जाम्बा सिगा बोन्सका आनिं जबा जिमासारावनि सिफायरावके जिं खारमन खाबले सिकला मासे खारमनला जिमासारावनि सिफायरावके जबान समया बर्मा साराव रेमि लांथार बाथितु बुमासे खारमन आरो मासे खारमन जागा सिकला हारिनि समया जिं जिमासाराव नले फायदादा बर्मान सिफायराव फायि बुहा मासे राजिनिफ्रां जालायराव के सायखौदादा बुसे रेमि लांथार लाबाने उरिथिबाबो खारमन दं सिका बुनियावना माइथेसि माइथेगिन बुसि दांगि यावनाला बुसि सावसिगिनिला गई फायका हायगार दावदा फायका फायबालायरा जिमाराजानि प्रजारावला जिमासारावला बुसिके सिबुखाने जिनि सिटियावरा दं बहा जिथायखौ जिनायखा लिंथायखौ लिंनायखा उदिजां निसिगेदे जेंदे जिनि समाजा जिमासान समाजा जिन सिका लाफाफिया उरिसि एरा दं जिमाराजिनि सुंगुथु लिथिबान्दाराजों राजा बुसिके सिका जे युसु जिमासासे आनि सुबुंनि आनि प्रजानि आनि सिफायानि बुसिबो जिमासान गैरा सेपि पटा क्लाइबा उदिजां बुसिके दांलायफिया आंदे बुसिके दाउमि नाया सिरा नियान देखाने अलगा क्लाइदें नां सिदा देंबाथितु उदिजां बुसुमैला राजानि समयनि गराव सिगाबो दुहाला जिं जिमासारावला जिंला बायेदाव जादु खम जादु आरो इलिनो साइको फालांखाला जिंला साइन्सिकालि लाइथाने बायेदाव इमासे बके बावथार दादा जिं हामफ्ल बासाराव सेम्बाराव बुदुसां बिसार लाइ लाइलेबा 2023 आ केम्प्रिटिसा जिं ओरा बुथु जों रिजिंगिनलाय सेम्बाराव बजम जाबा जिं गाराव मथावलायका जे दिमासानि समाज बुसिके लाफाबा ऑब्जेक्शन गिरी लाफाजाव फुदु जिन मुजाले राव जुदि लाफाजाव फुदु जिन ताया जनथाय जिन तायखौनि हसम बुदु जुदि लाफाजाव फुदु थिकेदे
जों साफ्लं फांसारबो लाफामानि आफादगिरि जों गाराव मथावलाय बान्द्राजों जों यावना मुजारि राव बुरजां क्रिप जों मुजारि राव सानि लायखा जों सानि दादा मुजारि नोंथां एनओसि माइका दामारि दाय कन्थांबो जों एनओसि माइका आरो जिनि हसम बुथु जिनि जातिके नायसो हसम दारा दिसान दल आरो सिबिराय बिस्वाय बसं बुथु क्रिप नोंथांबो जों एनओसि माइहि जों रायलायाबा 2023 नि डिसेम्बर 9 थारिख खालि बुसिगे जिनि गेरेंनि जिथारखे जिनि गेरेंनि जन्थाय तेलेंगा जन्थायनो जिथार खावहि जिथार खायनादा बुसिगे जों जिनि सेम्पो लाफागा उरे दिमासा समाजाबो लाफागा आरो बुसिगे सेरे सेरे गुस दुआनरां गुस सिदु थिकेदे जे उराहा समाज खामलाय याराव फुनसे कनसा बजा थामनाय बजल जागा सुबुं खालि मुजारि राव गाम फुनां राव दं यारावसि हसम दं यारावसि जों खालि गाराव मथावलायखा सेरे दिरिनथां बुसिगे गुस सिदु बुसिगे सियारावके जों बुआ ताइजां बुबाय गरन रिमा उले tsada busi मुझे खाली गाराव मथावखा आरो रे गाराव मासि हाला जे दिनिनथां बुसि जानि नहा ओ दिनि मामदाय फामदाय के सेंबावनि मामदाय फामदाय के बुसि नहा मावला फुमा क्लेम ला फुमा आरो रे मुलुगजां माने क्लेम बाबा बुसिना पनसलामा tsada बु गारावबो मथावखा ला आंगा साखलायदु ओरा जों सालिसां जिदुकिया खामनाय दादा गाराव मथावलायबोके दिमासा समाज स्क्रिप्टबो ओके आजावना गामसि मानि नां सा आसा जादु आरबुन बसवा आं मासि बिमा नां जयबुला जों लाइलि नों सायखौलाय नों जोंला दानथालायदु उलेजां भबिष्यतके बावि हामबागे बरदा जों खायजा खादि दावरिहि दुआजिन हसम दं याबासि मुजारि राव खुनां राव जातिके नाय ससम ओदे दिमासादा दिसान दल सिबनाय बिस्वां बसं जिनि लारिदि मेल क्रिप जां मिलिहि गिबिन सेमो आबलिनो सायखौ जयरो दं हापिला साराव दं जालाम बुसा दं करलसा दं केमब्रे सारा दं बुसि बलिनिं सायग जय दं एरो बांबि मोजां बुसिकेबो आमसि क्लादा दिमासानि दारा दिसान निसाबजां दिमासानि दाया जन्थायके लाहि बुसिन गोजान जानि ग्रेंनि के सरखाइ बुसिकेबो दिमा समाज लाफा खाला हामनां मुचनांला क्रिप के बांला बिलादु पुलिस नांला दिसमा आ दु फागिनाबा दान साया जों जुदि दिमासा जातिके जों हामदौरिमा सिगाला जों जालांजार मिलि दंलायमा सिगाला पुलिस सायगलाय बला जाया जों सुगुमासो नांबा मलायला गिबिन जातिला क्रिप बुलिन सुगुलाय बसे राजा समाया जायाबला बला बिपद आपद जादरा जालानायखा सिगा बिदिन समाया दं एराव सिजिं बुसिगे लाफाफेनि जों दिमासा जातिके जों हामसिगला जों गेजेबिटि क्लेदा जों भविष्य लांमा नांदु उले चियान गावके जामनां जुथाय